माखो थांसै नानि थांसै र'लै जाम्बे बाबु माबादि गराय गारिया बाबु नानि मोजां हमथा नै नोमफाया आं दं हमथा रानिया मोजांखा गुड गार्ल गुड बय गराय गारि गाखोबाय थाग्राखा हमथानाया माबादि नुबायनो नुबायनो नोंसोरसो गोलैबावगोन बे गोलैनाय नङा नै बाबु आं दं হ'ব दादा अदर दुइजनटा ओइ राखेन আপনি लांफैदो आदै बाबा आंखौ बामलाय बामने गराय गारि गाखोनोसै नामा Mami, nah, Gorai bawain nama, Gorai ane olsi asin nama, Gakwbai mami, karena sih. Chalo chacha chalo. Gorai Gari. Deerbil ni Gorai Gari mabadi गाखोफेराखैमोनलां गाखोनायबाय एबार खारनायजेनबाय आहा 50 थाखा लायोनो सासेयावनो 50 rupees only Deerbilखौ बेरायहोजोबगोन 50 थाखा सासे मावलै बिदिबा स्टेबल जानाय नङा Mami, hai bolo. Oh. Tambi, sang gakonaंगौ Oh, disco. Zrao. Filmmaking, क्या प्रोडक्शन है भाई? बोलो कुछ. अच्छा, सब्सक्राइब करो, व्यूज करो. Filmmaking जागासिनो. Wow. Heroin हनै. Hero. Gadema. Come on, my baby. Wow. Para কত দাদা? হ্যাঁ? ওই বাচ্চাটা কিনে বাচ্চা নিব না। বাচ্চা দিব না। তিনজনে দিব। হ্যাঁ? Filmmaking. Dari gelauफोरनि औ हिरोइना Wow. Heroin. Filmmaking dari gelauफोरनि नुबायनो Gorai Gari गाखोना माबादि मोनखो? मोजां? मोजां मोनदों. नाव गाखोना गाखोआ नाव? नाव गाखोबावनोसै? जों बहाय फैदों मामि? Deerbilaव. Deerbil होनलाय? Deerbil. मोजांथार जायगाया? मोजां?
दै दङ दै दङ नाव दङ नाव दङ गराइ गारि दङ नाव गारि दङ गराइ गारि गराइ गारि औ ओमफ्राय मानसिफोर फैयो मेल्ला मेल्ला पिकनिक जानो गारि लानानै सिनेमा शुटिंबो खालायफैयो जोंहा बेरायफैदों जोंहा न'आव थाङासै जों दानो थाङा